नाफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थोदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलां दिनै टाइमा दा माबा जाबाय आरो ना 12:30 जाबाय सनाफोर ओंखाम ओंख्रिबो संगासिनो दङ आङो फिसाजोआ उन्दुदों सासेया ओमफ्राय सासेया स्कुलाव दङ लायनांगौ आरो ना आं दुगैख्रां लोबस्रां रेडि जाखाबाय आङो ओरै संगासिनो दङ स्कुलाव माने आंसो लायनांगौनो आरो ना टट'आ माने बिराद लेट जाबोयो नालाय फैनो बालायबाय आरो ना जोंना फिसाजोआ ओंखायनो लायनांगौनो ओंखायनो एखमबा समाव फिसाजोनि फिसाफोरनि खोथाखौबो मानिनांगौ जायो आरोना ओमफ्राय लायनोसै आरोना लायजानो लुबैदों नालाय ओंखायनो लायनोसै आङो आरो स्कुलाबो बन्द' मोननो बावखाला नालाय ओंखायनो लायनोसै गोसोआ मोजां मोनगोन ना गावनि खोथाफोरखौबो एखमबा मानियोबा मानिथाव जानाय खोथाफोरखौ मानियोबा मोजां मोनो आरोना फिसाफ्राबो एखमबा मानिनांगौबो जायो नालाय फिसाफोरनि खोथाफोरखौबो ओंखायनो बिमाखौ लायजानो लुबैदों नालाय ओंखायनो लायनोसै आरोना मामि आंखौ लांफै होनलायलायथारदों नालाय लेट जालाङो होननानै ओंखायनो लायनोसै आङो डाइरेक्ट खाबाय फिसाया सिखारखांबाथाय ओंखाम ओंख्रि मोनबाथाय थांनोसै आरोना टाइम जाथ'वाखै दाबो 12:30 जादों नालाय 1:30आवसो माबायावसो 1:55आवसो 2टा जाहां जाहांआवसो गखायो नालाय टाइम जाथ'वाखै आरोना 2टा जाहां जाहांआवसो गखायो दा 12:30 जाबाय थावबो रेडि जाखाबाय आरोना आङो लायनोसै दा ओंखाम संगोरबाय थागासिनो दङ आङो दा ओंख्रिखौ संगोरनानै लानोसै आरोना नायलांबाय था सनाफोर दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोर लाफासो आरोना दिनै ओंख्रिया लाफा रुगासिनो दं आङो थावबो होआखै ओरैनो रुगासिनो दं ओमफ्राय ओरै पनिरजों माबाजों फान्थावजों एवनाय आरोना बेनोसै दिनै समबार नालाय जोंहा मिरामिस ओंखायनो लाफा रुबाय आरोना लाफा खारै होआ आङो बिदिनो ओरैनो रुबाय ओमफ्राय बेखौ भाजा जानोसै समबाराव जोंहा मिरामिस नालाय ओंखायनो दिनै समबारबाबो आङो बे भिडिअखौ समबाराव बानायदोंबाबो दिनै आगारनाय जानाय नंला आरोना सोनाफोर गाबोनसो आगारनाय जासिगोन आं बे भिडिअखौ मंगलबारावसो आगारनाय जासिगोन आरोना मंगलबार फुङाव दिनै आगारला आङो बे भिडिअखौ सनाफोरनि आंना पनिर फान्थाव एवबाय आरोना ओमफ्राय ओरै लाफायाबो जाबाय जानोसै सनायाबो सिखारबाय जानानै फिसाजोखौ लायखानोसै मालाय बेहा फुङाव ओंखाम जालांदों फिसाजोआ ना आब'आ ओंखाम जालांदोंना जोंहा ओंखाम जानोसै नामा ना दुगैनांगौ दे नोंहा दे जागोनना लानोसै आरोना आङो ओंखाम जानानै फिसाजोखौ लायनो थांसै ओंखाम जाना खांनानैसो फिसाजोखौ थुखैनोसै सासेखौ खुरना लाबाय नै सनाफोर थाब थाब जानानै लायनोसै आरोना टाइमाबो जासिगोन 1टा बारबायानो फिसाजोखौ उन्दैखौ थुखैस्रनानै थाब थाब लायनोसै दिनैसो एवफेरदों आरोना आं फान्थावजों पनिरजों माबायदि जायो मिथिया आंबो जोसा माइरं गोरलै सेरे सेरे मोजांथार जानो गोथाव ओंखाम जाखांनानै सनाखौबो थुखैनानै लाखांबाय आङो बिस्कुट जागासिनो दं दा बियो टाइम जाथ'वाखै आरोना बारा दसे थाबावनानै थांनोसै टाइम जाबाथाय थांसै आरोना दसे थानानै टाइम जाथ'वाखै दाबो बिस्कुट जागासिनो सनाया ओंखारलायबाय सनाफोर टाइम जाबाय आरोना फिसाजोखौ लायनायनि ओंखारलायबाय नै बेरायनो मोनसिगोनखाय नै रायज्लायनाया होथारदों लायनोसैलाय टाइम जाबाय आरोना सनाफोर थांगोनसै जोङो माम बेरायनो मोनबाथाय बिराद मोजां मोनो आरोना बेखौ जाय बाबाथाय अबा थांनो मोनखासिगोन होननानै मिथिखायो नालाय ओमफ्राय बिराद खुगाया माबा माबि रायलायबाय थाथारनोसै आरोना ना सनाया देवानि जाथारबाय आंना फिसाया देवानि जाथारबाय बिराद देवानि जाबाय आरोना थांसै लानानै फैसैलाय बिराद मोथो उन्दुनोसो ओंखारथारदोंमोन उन्दुनो होनबालाय बहा मोननो फिसाय गैजायै संसार नालाय ना लायनानै फैनोसै मामबार आब'खौ लायनोसै होनलाय मादो आब'खौ लायनोसै
खालामगासिनो दङ गथ'वाखै आरो ना गथ'वाखै नै मा खालायहोबावनो नागिरखोबा एसे प्रेयार खालामहोयोना खनसे न' सफैलायबाय बोरो में ब्लं ब्लं में ब्लं ब्लं नै मेथाइ जानानै में ख्लं ख्लं जानानै फैजोब्बाय बिब'नि मेथाइखौ सिखनानै जाबोनानै फिसानो ओंखाम खुरनानै होगोनसै दसे रेस्ट लानोसै ओमफ्रायसो लोगो मोनफिनगोन सनाफोर उन्दुनानै सिखारबाय आरोना सनाफोर दासो आङो 3:30 जालायलायबाय मोनाब्लि जालायलायबाय आरोना फिसाजोखौ ओंखाम जाहोनानै मानानै साथामबो दसे उन्दुबाय ओमफ्राय सनाया दाबो सिखाराखै सासेया ओमफ्राय सासेया माबानाव बिमादैनो न' खाथियाव मा होनोमोनलाय ब्लाउस सुनो होदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो माबायदि माबादों बिमादैया लेंहरदों नालाय फन हरनानै बेखौनो माबानो थांबाय आरोना नायनो थांबाय बिमादै लोरोफोनि बिजि लोरोफोरनि हान्थु लोरोफोरनि बिजिया सुदों नालाय बिमादैया बेखौनो बिमादैया लेंहरनायखाय मोजाङै जागोन ना जायाखै नायनो लेंहरनायखाय थांबाय आरो माबानो ओमफ्राय आं दा ड्रेस आरि दुगैफिननानै बेलासिनि साखि बाखि सावनोसै आरोना सनाफोर सनाया उन्दुगासिनो आं थाब थाब दुगैनानै लागोनसै दुगैखांबाय सनाफोर दुगैनानै एसे देलायनानै लाबाय आरोना ओमफ्राय आं दा बेलासिबाय 5ता जानोसैयानो आरोना ओंखायनो आङो दा फिसाजोआबो सिखारथ'वाखै गाइस फुजाखौ होनानै लागोनसै आरोना बेलासिनि साखि बाखि सावनानै लागोनसै सनाफोर जाखांबाय सनाफोर आङो साखिखौ फोजोंनानै लाखाबाय न' सिङावबो बाहेरायावबो उफाय गैया आरो दा जोंना फौजि फेमिलिफ्रा बेबायदिनो खालामनानै थायाबानो उफाय गैला आरोना भगबाननि सायावनो गासिबो माने आगारनानै होजोब्बाय आरोना फुं मोना भगबाननि सायाव बिदिनो फिसायनि थाखाय न'खरनि थाखाय बिदिनो गाबज्रिनांगौ जायो आरोना उफाय गैया माथो खालामनो साफा दाफा संसार नङा होमबा सनाफोर दुखुबो मोनलाय लाङो आरोना माबायदि संसार बिलाय मा साफा दाफा संसार बिलाय सानो आरोना गोसोआव बिदि साननाय फैयो एखमबा बोरैबा मोनलायलायो आरोना बिदि साननानै उफाय गैया भगबानावनो आर'ज गाबनानै थानांगौ जायो आरोना न'खरनि थाखाय फिसायनि थाखाय फुं बेलासि बिदिनो फोजोंनांगौ जायो आरोना भगबानाव गाबख'नानै दोननांगौ जायो फिसायनि थाखाय गाज्रि मोजां जायगायाव थायो मायो नङा होमबा ओंखायनो माने उफाय गैया बिसि जाबाय जेखुनु फिसायनि थाखाय गोथार बोर बिनानैथ' भगबानाव आर'ज गाबबाय थानांखागोन आरोना बिदिनो माथो खालायबावनो जोंनि संसारा बिदिनोसै आरोना साफा दाफा संसार नालाय माथो खालायबावनो बुंबाबो बुंस'नो हाला जायसो फौजि फेमिलि बिसोर मिथिसिगोन आरोना दुखु सुखुखौ दाबो सिखारबाय नै ना सिखारबाय हा नै जोंना सनिया बेरायनो लेंगासिनो ना सनिया बेरायनो लेंगासिनो आं गाबदों होनलाय बिब'आ दाबो फैया लायनोसै आरोना बिब'खौ थांबाथाय फैनो नागिरा बेहा बिदिनो खोमसिलायबाय ना सना नै खोमसिबाय मबाइलावसो स्रां नुबावलायदों देवानिया नै फैबाय मा जाखो सोर हरदों आन्टि बेरायहैयोबा आरो मेगिबो लानानै फैयो ओरैबादिखा मानो लाबोनांगौ नोङो मेगिखौ संनानै हरखादों जारलासो बिमादैनाव जास्लाबबोनो हायासै नालाय मेगि टिफिनाव सोनानै बिमादैयाबो हरफाबावबाय आरोना जारलासो एबार मा होनोमोनलाय टिउसन फैसिगोन ओंखायनो लायबाय आङो लेंनानै फुरि जानो लुबैदों आरोना साहाजों फुरि गुदुं गुदुं बानायनानै जानोसै आरोना फैग्रोथोंसै नानिया टिउसन फोरोंग्राया ज' जानोसै फुरि सावनो नागिरबाय सनाफोर आङो नै ओरै थावाबो दुंबाय दै साहा जानबाय फैसिगोन नालाय नानियाबो टिउसन फोरोंग्राया ओंखायनो गुदुं गुदुं सावनानै जानोसै जा फुरिजों साहाजों जानो लुबैदों आरोना मा जानो लुबैयोथाय आंना जै जानो लुबैबाथाय खालायनानै जायाबाथाय सान्थिखौनो मोना आरोना गथ' गाबला गिदा गाब खालायनानै जानो मोनबासो सान्थि मोनो ओंखायनो नै सावथारबाय आं हाखु दाखु नानाय नालाय नै बारा बुगानो नागिरा जासाजाबो
बिब' लेखा फरायनायखौ माबायदि नाहरगासिनो दं मा खालामदों आब'आ एबि होनदों अखांजोब्बाय आङो नै मोजां नै ओरै सायाबो गोदौबाय हारसिं लोंनो बायो आरोना ओंखायनो नानिखौ नेयो आङो सावखांजोब्बाय फिसाफोरनो हैगोनसै आरो गावहासो हाबफानो नागिरगासिनो दं बिब'मोन लेखा फरायनायाव दै नांगोन ना सानसुलि गेसखौनो दाबोरखौनो लानानै फैबाय जानोसै ना फैगोन जानोसै ना सानैजों ना जानोसै साहा गुदुं गुदुं फुरि बिराद जानो लुबैथारदोंमोन आरोना आमोदो गरगरा गाइखेर साहा फुरिजों बेदरजों जानो लुबैगासिनो दं फुरिजों बेदरजों ओरैबायदि जानो लुबैगासिनो दं जानांगोन र' साननैसो थानानै खांबाय सनाफोर दा दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै आरो ना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना सनाफोर थ' बाय बाय